दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बाथौ बिबुंसार नखरनि गासैनिसिमबो बे समाव धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिमेन्ट बियाब आरो बियो 2 नं बिजयपुर गामि बे गोथार बाथौ थानसालियाव दिनै आङो नुजाथिफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा ओनसोलनि गासै बाथौसा बिथांमोनखौ मोनसे धोरोमारि सांग्रांथि लाबोनाय बिथिंखौ नोजोर बोनानै सोलोंथायारि जौगानाय, धोरोमारि सांग्रांथि, समाजारि जौगानाय गोबां माखासे बिथिंखौ लानानै बिथांमोना धोरोमारि दावबायनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ। बे समाव आङो दिनै नुजाथिफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आंनो बे समाव बिथांमोना मोनसे आयदा हरदों, गामियारि बर' समाज आरो सोलोंथाइ। बे आयदाखौ दिनै बावहाय सोलोंथायारि जौगानायनि बिथिं बा समाजारि जौगानायनि बिथिंखौ आं बुंनो मोनफैनानै खुब गोजोननाय मोन्दों। दिनै बे बुब्लियाव बिथांमोना बाथौ धोरोम जौगानायनि बिथिंखौ नोजोर होनानै बियाबनि बेन्दोङाव थानाय गासै गामिफोरखौ दावबायनाय हाबाफारिखौ लाबाय थानाय बिथिंखौ आङो मोनथिनो मोननानै खुब गोजोननाय मोन्दों। दा बे समाव बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो बरायदों। गासैबो बियाबनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों आरो बेवहाय गामियारि समाजनि बा गामियारिनि गासै बाथौसा बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननानै खुब गोजोननाय मोन्दों। दा बे समाव बिथांमोननो गासैनिबो साबायखर बावनाय थादों। दा बे समाव आङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा फैगौ 30 सेप्तेम्बरनिफ्राय सारा आसामखौनो दावबायनाय जिल्ला दावबायनायनि हाबाफारिखौ लादों। दा बे हाबाफारियाव जोङो सोलोंथायारि जौगानाय आरो बाथौ धोरोमारि जौगानाय, समाजारि जौगानाय बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो जिल्ला दावबायनायनि हाबाफारिखौ लादों। बे बुब्लियाव जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै बे समाव खावलायगोन गासैबो जिल्ला आफादा बा जिल्लानि गासै दैदेनगिरि बिथांमोनानो बरायगोन, लोगोसे जोंखौ हेफाजाब होगोन। दा बे बिथिंखौ जोङो बे समाव बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय, लोगोसे जोङो हेफाजाब मोनगोनखौ मिजिंथिबाय। आरो बेखिनियाव आं बांद्राय गोलावै बुंनो सानासै। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावनानै आङो बेखिनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाथौ बिबुंसार नखरनिसिम आरो बाथौ बिबुंसार नायगिरि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जों दिनै 19/7/2022 अक्ट'निफ्राय धोरोमारि दावबायदिंनाय बे हाबाफारिखौ जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 66 गामियाव दावबायगासिनो। बे दावबायनायनि हाबाफारि हिसाबै दिनै फैयै 9थि सानाव आगान होबाय। बे 9थि सानाव 2 नं बिजयपुर गामिनि गोथार बाथौ थानसालियाव जों दिनै नुजाथिफैनो हादों। बे धोरोमारि दावबायदिंनाय बे हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाबाय बाथौ धोरोमनि जा आसारखान्थि नेम निथि बे गासैखौबो जोङो दोंसे एबा खौसेयै आब्रुथियै दावबायलांनो बा आब्रुथियै मावलांनो थाखाय हाबाफारिफोरखौ लानाय जादों। जों हाबाफारि हिसाबै 3ल' हाबाफारि लादों। सेथियाव दङ गामियारि समाज आथिखालनि सोलोंथाइ, बे हाबाफारिखौ लादों। नैथियाव बाथौसा गामि आरो बाथौ धोरोमनि बिफाव। थामथियाव जों लादों धोरोमखौ जौगानाय आरो फेहेरनायाव जोंखौ हेफाजाब होनाय बायदि बाथौसा नखर आरो बाथौ फोथायफोरनि बेनि बिहोमा। बे 3 हाबाफारिखौ लानानै जों दासिम दावबायबाय दं। गं 66 गामियाव जों हयथ' मोनफ्रोम मंगलबाराव लानाय जादों। बे मंगलबाराव लायोब्ला जों बोसोरसेनि बारगोन। जों बे हाबाफारिखौ रायजोनि हेफाजाब आरो मददजों बियाबनि मोनफ्रोम दालाय आफाद, गागि आफादजों लोगोसे दौरि आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद बयबो जयै जोङो हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंलांबाय दं। आरो रायजोफोरनि हेफाजाबजों जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांनो हादों। आसा खालामदों बाथौ धोरोमखौ फोसाबनाय, फोगोमनाय आरो फेहेरनायाव हयथ' जोंनि बे धोरोमारि दावबायदिंनाय बे हाबाफारिया गोबाङैनो बिहोमा होनानै जोंनि धोरोमखौ गोजौ थाखोसिम लांनायाव हेफाजाब होगोन, बे मिजिंखौ जों लानो हायो।